नै लोगोफोर दायो सासेया खान्थालखौ जिननो नागिरबाय जिननानै आङो बरनबाय माने इयावहाय इसानो सिमिलाहानो हरथोंसै एसे ओमफ्राय नैबेयाव आं लाखिनोसै एसे बेगर जानो गोमोनसो नालाय हाखावदो दे जि गिदिरखा बेखौ जानो हायाहाय रावबो मान गिदिर लुथुआसो जायोना जाया लुथु खान्थाल जानो हायोथाय हायाखै लुथुआ जागोन होनबानो मोनब्रैथारनाय आंलाय नोंखौ गोथां लाबोबा संख्रि बानलुजों जि मोजां जानोसां नैबेयाव बरनग्रोजोबदो जि गिदिर गिदिर रेवायाबो ट्राइ नायनोसैलां जुगनि उनाव दिनैसो जादों आं खान्थालखौ माने बोसोरनि फिथाइ बोसोराव जानांगौ होनोना लासै दोन मोनफ्रेनाय ना आंथ' जाखाया साखिनायबायनो थाइसे बास आखायाव थाव गोथां फोनना लायाखै नों दा मारै जागोन दे गिदिर गिदिरहाय गरसे जाबानो आंगायलायनाय बारा रेवाया गिदिर गिदिर नालाय बारा गैया आंनो 6थासो मोनबानो जायो दे 40 थाखा लादो एवनानै बाथोन जानोसै खान्थाल बेगरखौ 40 पाउन्डस गोखै जाबाय थानायबो जायो नङाबा बरिया गोथां मोनबा नागिरफिनगोन र' आं बै दाबुंखौसो जागोन दा नै बिदि नै लोगोफोर बिदि दाबुंखौ जानो मोजां मोनो आं याम्मी जोंग्रा जों बादु होनना बुङोमोन बादु गरसे जानाय नायलाय मिथु जाबाय दे इयाव होदो बेगर नांगोन ना आंनोबो इ जाबाय खोबजानाय नङा आं होजोबदो बेगर जागोन ना आंबो नै बिदि दाबुंखौसो जागोन आं एक्साइटेड बिदि दाबुंआ वाव गेब्लेहोनाङालै आं मुगैनो ओंखारो बारा गेब्लेहोबाथाय थख' थख' जिरनांगौलै नै बिदि थख' जाबाय दे आं इयाव दाबुं नागिरना जानो थोबाय मेरला खायसुयदो जानाय नायलाय गरसे जाया नाथाय हेल' लोगोफोर दायो फाइनेलि दखानाव सफैबाय आङो खान्थाल मोजाङै बुरनानै हिन्जावनो जाहोबाय ओमफ्राय सिमी मोननोबो एसे होबाय खान्थाला गिदिरथारमोन नालाय हिन्जाव हारसिं जानो हाया हिन्जाव मोननैसो जागोन आंखौ जाखाया खान्थाल जोब्बायखायनो बिसोरनोबो होबाय दायो अलरेडि आङो दखानाव सफैबाय इभिनिं जाबाय आरोना लोगोफोर दायो नोंथांमोनखौ दख'नानै देखायनि आङो बिराद मोजां मोजां कालेक्सन नायलांदों ओमफ्राय जास्ट दायो बिदि थियानो देखायगोन आङो बे FNFनि माइदि मास्टार्स माइदिनिया जि मोजां फायदो निया मैथा कालार नै इफोर नन ब्रेन्ड लोगोफोर प्लास निया लफायनि बेखिना दङ कालेक्सननिया लफायनि बिराद मोजां मोजां कालेक्सन दङ निया प्रिमियामफोरा नोंथांमोना मैया हिन्जावनि भिडिअ नुखादो निया बेफोरखौ नुखादो बेनिफ्राय नन ब्रेन्डफोरा नैफोर दङ निया गोबां दङ नन ब्रेन्ड नै बेफोर नन ब्रेन्ड दङ नै बेफोरो नन ब्रेन्ड गोजा गासैबो बेनिफ्राय निया सिखिरि दङ बिबार दङ बेनिफ्राय निया नैदि हेन्डवर्क खालामनायनिया बिराद मोजां मोजां ब्लाउस दङ निया बे सु डिजाइन दङ ब्लेक सु डिजाइन बेफोरबो दङ निया ओमफ्राय बेनिबो दङ निया जि मोजां मोजां दङ बेफोरखौबो ब्लाउसखौ मोनगोन आर'नाइ गासैबो मोनगोन नैया लोगोफोर दायो नोंथांमोनखौ आं देखायगोन निउ कालेक्सन बिबार लोगोफोर निउ कालेक्सन बिबारखौ आङो गांसे फर देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम ना लोगोफोर दायो गांसे फर देखायगोन नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ निया बे बिबारनि निउ कालेक्सन लोगोफोर बेखौ देखायग्रोनि फार्स्टआव बिराद मोजां आरोना कालाराबो आरो नाय दख'नाया नाय दिनैयाव लाबाय दख'नाया ओमफ्राय नैया फास्राया लोगोफोर
फास्रायाबो बिराद गिदिरखा बे फास्रा दख'नाबो नाय बे लोगोफोर बिबार नैया बिबारनि निउ कालेक्सन नाय बिबार नैया बिबार लोगोफोर बिराद समायगोन आरोना लोगोफोर दुर्गा फुजा धामाका स्पेसियेल बर'नायनि बिबार स' जाय बिथांमोननो नांगौ थाबैनो लांफैदोल' बिबारनि बियो निउ कालेक्सन बेनिफ्राय गांसे दङ नैया बेबो बिबारनि निउ कालेक्सन दं देखायो आङो बिराद मोजां आरोना नैया वाव सोर लायो थाबैनो लांफैदोल' नाय नैया बिबारनि निउ कालेक्सन लोगोफोर दुर्गा फुजा स्पेसियेल दायो जोंनि स्ट'राव हाबबाय लोगोफोरनिया नैबे जाबाय फास्राया नाय फास्राखौबो आं होफाबाय वाव नाय जा मोजां हिटखानिया सिंनि आगरखौ नाय नैया ओमफ्राय नाय बिराद मोजां समायना आरोना सोरनो नांगौ थाबैनो लांफैदोल' निया बिबार इयो लोगोफोर आरो दंबावो नैबे पिसा एभेलेबल मोनगोन लोगोफोर दंखायो बेनिफ्राय नैबे मोनसे दङ नाय लोगोफोर बिराद हिट आरो बेबो ना नैया समायजोबनाय नैया लोगोफोर नैया बिबारनि कालेक्सन लोगोफोर नाय आगर नाय सिङाव रोखा देखायना होदो लोगोफोर आं खाथियाव प्लास नोंथांमोनखौ देखायनो आङो फास्राया जि हिटखाय नै वा दुर्गा फुजायाव सोर बिथांमोना सोर बिबारनि दख'ना गाननानै दुर्गा माइखौ नायनो थांनो दर्शन खालामनो गोसो नैया बेखौ बिथांमोना लांफैदोल' नैया बिबारनि समायना दख'ना नामाबो बिराद मोजां बिबार थ' बेखायनो जाय बिथांमोना बे दख'नाजों समायना रमायना खालामनो गोसो दुर्गा फुजाखौ बिथांमोननि थाखाय स्पेसियेल नैया लांफैदो बिराद मोजां बेखौबो आरो दंबावो लोगोफोर नायबाया बिबारनि इयो बिलखौबो दोननो बावदों बिलाबो थाबाय नैया बेखौबो आं देखायनोसै नोंथांमोननो स्पेसियेल नोंथांमोननि सुबिदानि थाखायनो आरोना लोगोफोर अनलाइन अर्डार होनो हागोन आरो दखानाव फैनाबो लांफैनो हागोन आरोना बिनि थाखायनो आङो भिडिअ लाबोनाय जादों नैया वाव नैयावबो लाबाय ओमफ्राय नोंथांखौ देखायनोसै आङो नैबे सिङाव माबोरै आगरा नैया ओमफ्राय नैया फास्राया नैबे फास्राखौबो देखायनोसै आङो लोमजाबाय हादोंमोन लोगोफोर आंबो दासो हामदो ओमफ्राय गुजुनाया एसे दङ नैया फास्राजों दख'नाजों लाखाबाय आङो बेबो एभेलेबेल पिस दङ बेखौबो टेनसन लानाङा मोनगोन लोगोफोर स' जाय बिथांमोननो नांगौ बिथांमोना थाबैनो लांफैदोल' नैया बेबो बिबार लोगोफोर नाय जा सफैदों लोगोफोर बिबारा मैयासो थ' सोरनो नांगौ बिबारनि कालेक्सनखौ लांफैदोल' नैया आं दा बेखौ खनलायनांगोन आरो भिडिअ लाबाल' जाया भिडिअ लानायनि उनाव बिराद खस्थ' आरोना भिडिअखौ देखायखांबाय नोंथांमोनखौ ओमफ्राय आरो खनलायदो सोलायदो बिदि आरोना लोगोफोर बिबारनि बिराद मोजां मोनब्रै कालेक्सन देखाबाय स' नोंथांमोना लांफैनो हागोन बेनिफ्राय आरो मोनसे कालेक्सन देखायनो आङो मान्दारनिखौबो नोंथांमोना नायनानै लानो हागोन नैया मान्दारनि बिराद मोजां मोनसे कालेक्सन आंथ' देखायनो बावदो
बेयो मान्दार हेन्दलुमनि लोगोफोर बेखौ नोंथांमोनखौ देखायनो आङो बिराद मोजां कुवालिटिजों बानायदों आरो ना लोगोफोर आरो एकदम आगराबो नै जिरि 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 नाय जि हिटखा बेयो मान्दार हेन्दलुमनि लोगोफोर नै आगरा नाय बिबारजोंनो आं देखायफाबाय मान्दार हेन्दलुमनिबो निया वान पिस बेखौल' देखायगोन आङो बे दख'ना ओमफ्राय फास्राया नाय वाव बे फास्राखौ आङो बिदिनो देखायनोसै खुलिबाय थाला फास्राखौ एवलांबाय आङो फास्राजों दख'नाजों नाय जा मेटसिंखाना जि मोजां गुफुर ब्लाउस गानदो आरो दुर्गा फुजाखौ समायना खालामहैदो आरो ना मान्दार हेन्दलुमनि दख'नाखौ गाननानै नाय स' बयबो लागोन होनना आसा खालामबाय दायो जोंनाव मोनगोन एफ लफाय बिबार गासिबो मोनगोन स' नोंथांमोना बयबो लांफैगोन होनना आसा खालामबाय मैयाबो भिडिअ किसुमान लफायनि देखायाखै बेफोरखौबो आं एसे देखायनो नाय देखायाखैमोन बेफोरखौबो मोनगोन नैया बिबारनि बेफोर दंजोबखायो बेफोरो गासिबो लफायनिबो इया बेफोरबो दङ नैया बेफोर जा मोजां मोजां कालार दङ लफायनि आरो बिबारनिबो दङ आरो लोगोफोरनिया नैफिथिंबो बिबारनि दङ ओमफ्राय लोगोफोर बसुमतारियाथ' नैया बसुमतारिया बिराद मोजां मोजां कालार दङ बेखौबो आङो भिडिअ लाबोगोन नेक्स्ट नैया बसुमतारि बेफोरखौबो नोंथांमोना लायोबा लाजागोन लोगोफोर बिराद मोजां मोजां कालेक्सन बेफोराव दङ बेनिफ्राय नैफोर सिंगेल दख'ना बेफोरथ' बिराद मोजां मोजां कुवालिटिजों बानायनायनिया सिंगेल दख'ना नैफोरो ओमफ्राय नैफोरबो दख'ना नांगौबा नैया बेफोरबो सिंगेल गोदान कालेक्सन लाखिनाय बेनिफ्राय नैफोरबो गोदान कालेक्सन लाखिनाय नैया बेफोरो स' लायोबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो अर्डार खालामबानो जाबाय बयखौबो आं नेबाय थादों अर्डार हरगोन होननानै स' बेखायनो अर्डार खालामबानो जाबाय जोंनि स्ट'राव लोगोफोर आरो फैनाबो लांफैनो दिनैनिफ्राय देरसिनसो थेंक इउ स' माच बयबो अर्डार खालामनो आसा खालामबाय बाय बाय